नै सनाफोरा आंहा संनाय खावनाय स्टार्ट खालामसैलाय नै मैथ्रु बिबार सेफालि बिबारजों अनला जानोसै ओमफ्राय नै मैथाजों नाथुर जों मैया साम' खननायाव नाथुर गुरनाय एसे आरो मैयाहाय बिस्थिबारखाय जायासै ओमफ्राय नै दिनै जानोसै आरो सनाफोरनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संनोसै आरो दिनैनि ओंख्रियानो सनाफोर अनला मैथ्रु बिबार सेफालि बिबार ओमफ्रायो जों मैया साम' खननायाव मोनबोनाय नाथुर एसेजों मैथा जानोसै आरो सनाफोर आं दा संनायखौनो स्टार्ट खालामसै नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिलांसै ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आं दा ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामग्रोनोसै आरो नै सनाफोर रेडि खालामजोब्बाय नै सनाफोर अनला ओंख्रि संनोसै नै आराम अर जरायनानै लाबाय थावखौबो जानखाबाय थावा जि मोजां दुंबाय दा थाव होनोसै एसे मैथ्रु बिबार सेफालि बिबार एवनो थाखाय सामब्राम सेरबाय मैगंखौ होसनसै अनाबो देनानै लाखाबाय आरामनो नै आलु दरनै होफानोसै आरो हालदै एसे खारदै एसे हरनोसै खारदैजों होनोसै एसे बारा गोखा खारनायनि गोजा जाबाय खारदै होनोसै दै होबाय आङो नै दा दै गोदौबाथाय अनलाखौ होनोसै अन गुन्दैखौ गोदौसान्दि खोबनानै होनोसै आङो मैथा संसै एबार मैथाजों नाथुर मैया गुरनाय नै लोगोफोर मैथा नाथुर संसै एबार मैया नाथुर गुरनायखौ जायासै आरो बिदाफोर मैया गुरनायसै जानोसै मैथा नाथुर जानो लुबैनानै एसे नाथुर गुरदोंमोन आरो आङो दिनैसो संबाय आरो सनाफोर नाथुरखौ एवथुमनानै दोनबाय आरो सेवजानो गिनानै गरम सान्दुं गोसाजों अयथासार सान्दुं अनला संनायखौ नायनोसै गोदौखोना माखो दैया गोदौबायानो गलायना होनोसै अनला गुन्दैखौ ओरैबायदि उखुन्दै खुदों लोगोफोर आराम दै होना गलायबाय आङो होसननोसै अन गुन्दै होनानै गुफुर जाबाय दसे एरथ'बाय थानोसै गलिजासे नङाबा फिथर जायो नालाय नै लोगोफोर आराम गुरु सारजासे नै एरबाय थाबाय आङो गलिजोब्बाय आरो सनाफोर नै अन गुन्दैया दसे खोबनानै दोनसै आङो
बांद्राय ग्लोब खोबबाबो गोदौफुगोन नालाय एसे ओरै बार लाहोनोसै आङो सोनाफोर गोदौफुबाथाय थाव नालाय अनला ओंख्रिया मोनथ'बाय थाथोंसै ओमफ्राय मैथाखौ नायनोसै आंनि नाथुर गोरनायजों मैथा संनायखौ वाव टेस्टि जाखासिगोनहाय लोगोफोर नै नाथुरखौबो जागासिनो मोनदोंआनो आब'आ नाथुराबा नै खांख्राइबो लादों आङो जारौ जारौ नाथुर बिमाबो मोनदों मैथाजों नाथुर खांख्राइ नै नाबो मोनबावदोंसो टेस्टि ओंखारथारबाय आं गुरनाय नाथुरजों मैथाजों संनाया सनाफोर बेबो मोनहांहांआनो जाबाय सनाफोर मैथा नाथुरा मोनबाय आंना सनाफोर आंना अनला ओंख्रिया मोनबाय आङो मगा दुन्दिया होनोसै लोगोफोरनो मोदोमनायनि गोथाव जानायनि मोदोमनायनि मगा दुन्दिया होबाय सनाफोर अनला ओंख्रियाव मोनबाय आरो मोनबाय सनाफोर नै जोंहा साम' सायनोसै लोगोफोर जोंहा साम' सायबाय नै साम' ओंख्रि जानोसै नै लोगोफोर आङो दा नै साम'खौ सायखांबाय ओमफ्राय दाननोसै आरो नै सायखांबाय एबार नै दानबाय आरो सनाफोर ओमफ्राय दानखांनानै फुनोसै सनाफोर आं दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।